बाक्सा जिल्लानि गरेसर गेलेमु गौथुमनि गेलेग्रा फोथाराव थिसनथायनि सिगां फोरोंथाय बादा खुंदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गरेसराव एबसु आरो इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव दिनै मोनफ्रोमबो गामिनि गासै सा 1,000निबो बांसिन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा थिसनथायनि सिगां फोरोंथाय हाबाफारियाव बाहागो लायो। रौनिया हान्जानि माखासे बारग' बिबानगिरिफोरा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गुबुन गुबुन रैखाथि हान्जानि साख्रिफोराव थिसनथायनि सिगां खालामनो गोनां थाग-थियारिफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होयो। बिटिआरनि चिफ सार लोगोसे गोबां जोंनि बिटिआरआव मावफुंगिरि बिथांमोनखौ साबायखर बावहरग्रोबाय। मानो होनबा दिनै जों जिबायदि थासारिखौ नुनो मोनदों, गोसोआव गोजोननाय फैदों जे जोंनि लाइमोनफोरनि थाखाय गोबां साननानै दिनै फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ बहायनायनि थाखाय। मानो होनबा जोंनि लाइमोनफोरा गोबां बेकार जाना दङमोन होनना साननानै लानांगोन। दिनै जों ट्रेनिं होनो हानायाव गोबां लाइमोनफोरा गाव गावनि फिजिकेल लोगोसे एडुकेशनखौबो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हागोन। बिनि थाखाय मावफुंगिरि बिथांमोनखौ साबायखर बावगोन। लोगोसे आरो जोंनि आइजोनिफ्रायबो साफा सानै फैदों। जों साननानै मोनदों जे आइजोफोराबो गोबां ट्रेनिंखौ लानानै इयुनाव माने साक्सेसखौ जानो हागोन होननानै। बेखायनो दिनै जि फ्रि रिक्रुटमेन्ट सेन्टार जोंनि गरेसराव आरो तामुलपुर कमरिकाटायाव बहायदों, बिनि थाखाय जों गोबां माने साबायखर बावनानै खुसिबो जों फोरमायदों आरो दिनै निउजनि गेजेरजोंनो। মানে আমাৰ যিখিনি ইউথ মানে ইয়াত সজাগতা বা আৰু লগতে ইউথখিনি আগবাঢ়ি আহিছে। ইয়াত প্ৰশিক্ষণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ আগতীয়াকৈ কিছু ইয়াতে মানে নিজৰ যিটো ফিটনেছ ইয়াত টেষ্ট মানে কিছুমান লোৱা হৈছে ইয়াত, যাতে মানে ল'ৰা ছোৱালীখিনিৰ মানে কি হয় আগ্ৰহ হয়, প্ৰশাসনৰ বিভাগত যাবলৈ মানে আগ্ৰহ হয়। তাৰে ক্ষেত্ৰত গড়চৰত মানে ইয়াতে বহুতখিনি ইয়াত আহিছে। মুহুৰীপাৰা, শুক্লেশ্বৰ চাৰফাং, গড়চৰৰ পৰাই বহু ল'ৰা ছোৱালীখিনি ইয়াতে মানে কি হয় একগোট হৈছে। আৰু লগতে সুন্দৰ এটা মানে পদক্ষেপ লৈছে। ইয়াতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাও আছে, ইয়াতে মানে ইউপিপিএলৰ কৰ্মকৰ্তাও আছে। ইয়াত সম্পূৰ্ণ জড়িত হৈ ল'ৰা ছোৱালীখিনিক এটা মানে আগ্ৰহ আনিবৰ বাবে মানে প্ৰশাসনত মানে আগতীয়াকৈ মানে নিজৰ যিটো মানে ফিটনেছ ইয়াত বঢ়াবলৈ, নিজৰ মানে ট্ৰেইনিং যিটো ল'বলৈ ইয়াতে মানে আগ্ৰহী হৈছে আৰু সকলো গোট হৈছে। ইয়াত আগতীয়াকৈ কিছুমান প্ৰশিক্ষক মানে ইয়াত মাতিছে, যিসকল মানে পুলিচ বিভাগৰ বা CRP বা আৰ্মি বিভাগৰ মানে এক্স ৰিটায়াৰ তেখেতসকলে আহিছে আৰু তেখেতসকলে জোখমা ইয়াত লোৱা হৈছে। फैबाय थानाय जि रिक्रुटमेन्ट फर्स जेरैबायदि आर्मी, CRPF, पुलिस, जिखुनु माने पारामिलिटारियाव फिटनेस जानो थाखाय, फिट जानो थाखाय बेयाव माने जोंनि जि फैबाय थानाय जि जुबसान, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जिखिनि माखासे माने दिनै जायफोरा बेयाव माने सार्भिस मावनो थाखाय थांनो थाखाय जायफ्रा माने गोसो गुदुं, बिथांमोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै नैयाव माने दिनै बिटिआर माने सुक्तिनि जि मोनसे एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टनि थ्रुयै जि मोनसे रिक्रुटमेन्ट लागोन फैबाय थानाय समाव, दा बेयाव फिट जानो थाखाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे बेयाव फिट जानो हायो, बेयाव माने प्रिपेरेसन माने खालामनो थाखाय माने बेयाव दिनै फिजिकेल फिटनेसनि मोनसे माने दिनै माने प्रग्राम लादों। आरो बेयाव जों नुनो मोन्दों दिनै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जायफोरा दिनै गोसो गुदुं, जायफोरा बे माने पारामिलिटारियाव जायफोरा हाबनो गोसो, साख्रि मावनो गोसो, बे लाइमोन बिथांमोना दिनै गोबां बाहागो लादों। दिनै बेयाव मोनसे जोंनि थाखाय बेयो मोनसे सोब माने जोंनि थाखाय माने मोजां मोनसे दिनै इसारा। जाय बिथांमोना रिटेन टेस्ट आरो एग्जामाव पास जागोन आरो सब फिजिकेल टेस्टफोरा जाखांनायनि उनाव बिथांमोना सेलेक्सन जालांगोन आरो बिनिफ्रायनो बिथांमोना एमप्लयमेन्ट हिसाबै साख्रिखौ बिथांमोना मोननो हागोन। दिनैथ' गोबां गथ'फोरानो फैदो, दिनै जोबथ'आबा आरो गाबोनबो जागोन। आरो जाय बिथांमोना सेलेक्सन जायो दिनैनि बे फिजिकेल टेस्टआव, बेवहाय टेस्टआव पास जानायफोरा गाबोन समफोरनि गेजेराव बिथांमोनाबो माने ट्रेनिंखौ होग्रोगोन। आरो बे ट्रेनिंनि गेजेरजों रिटेन टेस्ट एग्जामनि थाखाय माबायदि प्रिपेरेसन खालामनांगौ आरो एग्जामाव जिरायनो थाखाय जेरैबायदि बिथांमोना प्रिपेरेसन मोनसे खालामनांगौ, उन समफोराव माबायदि बिथांमोना आरो आवगायलांनो हायो, बिनि सायाव ट्रेनिं होनाय जागोन। आरो बे ट्रेनिंनि कारनैनो दा दिनै मानसिफोरखौ सायख'नाय जाबाय थादों।